खुलुमबाय गासैखौ बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो आङो बरायना लाबाय। दिनै मोनसे मोगा-मोगि आयदा नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आरो दिनैनि जे आयदा बे मोगा-मोगि आयदानि गेजेरजों गोबांखिनि बाथ्रा रायजो राजानि गेजेराव मोनसे सोंलु जाखांना थादों जायखौ जोङो बुंनांगोन दा बिटिआर सरकारा थामहिनबा नैबे आथिखालनि सरकार जे बिटिआर बे बिटिआरआ 16टा डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टखौ डिसिनो हरबाय। थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि जे साख्रिनि जे थिसनथाइ बे थिसनथाइखौ आसाम गभर्नमेन्टनो हरबाय। बायदिसिना बाथ्रा नोंथांमोननो फोरमायगोन। लोगोसेनो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों नोंथांमोननो नैबे आथिखालनि जे सरकार थामहिनबा UPPL BJP आरो JSPनि जे सरकार जथाय सरकार खुंनाय बेनि माखासे बाथ्रा बे समाव नोंथांमोननो नैबे समाव फोरमायगोन। नैबे समाव जोंजों मोगा-मोगि आयदायाव जोंजों लोगोसे दंफायो मानगोनां बिथां राजु नार्जारी। गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै गिबियावनो बरायना लाबाय। खुलुमबाय। नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे आथिखालनि जे UPPL जे सरकार नोंथांमोना खुंगासिनो माबायदि थासारियाव दं? जोंनि UPPLनि सरकार खुंनाया जोबोद मोजाङै सोलिगासिनो दङ। जोंनि बिटिआर गभर्नमेन्टल' नङा, जिहेतु UPPLआ आसाम गभर्नमेन्टनिबो मोनसे एलायन्स पार्टनार। जोंहा केबिनेट मिनिस्टारबो दङ। जोबोद मोजाङै आसामावबो आरो बिटिआरआवबो जोंहा जोबोद मोजाङै सोलिगासिनो दं। नोंथांमोना नुदों जेबो जाख्ल'नाय गैयाजासे थांनाय बोसोरनै जोबोद गोजोन थासारि जोंनि ओनसोलाव सोरजिनो हादों। जे जिनिसा आगोलाव गैयामोन। गोजोन थासारि सोरजिनायजों लोगोसे गासैबो रोखोमनि सुबुंफोरखौनो हाबा हारिमुआव नांजाबहोफिननो मोजां मोनसे आबहावा सोरजिनो थाखाय नाजानाय जादों। सोलोंथाइनि गुनखौ बांहोनो थाखाय जोबोद नाजानाय जादों। नोंथांमोना UPSCनि थाखाय सुपार 50 जन दिल्लीयाव फाथायहरबाय कचिंनि थाखाय। इन्जिनियारिं आरो मेडिकेलनि थाखाय जोंनाव बावनो लकेलावनो 50 जन सुपार 50 बेवहाय खालामनाय जादों। बेजों लोगोसे अनसाय बिथांखि होननाय मोनसे जोङो स्पेसियेल स्किम जोंनि फिसा फिसा फालांगि मावग्रा आइजोफोरनो होनो थाखाय बेखौ खालामनाय जादों। लोगोसे गियान सोरां होनाय मोनसे स्किम बेखौ खालामनाय जादों। गियान सोरांजों जोंनि गरिब न'खरफोरनि फरायसाफोरखौ एसे हेफाजाब होनो, बिजाब बायनो, एडमिसन लानो, गोजौ सोलोंथाइ लानायाव एसेबाबो हेफाजाब मोननायनि थाखाय बेफोर माखासे स्किमखौ जोङो लन्च खालामनाय जादों। आगोलनि BPF दैदेननाय सरकाराव जेराव मुसारि होयोमोन, खुन्दुं होयोमोन, कम्बल होयोमोन, जायफोर रायजोफोरनो बाहायजायै रोखोमनि मानदान्दानि बिथांमोना होयोमोन, बेफोरखौ बन्द' खालामजोबनानै साप्लाइनि माने थिकादारगिरिनि माने मोनसे राजखौ फोजोबनानै थिकादार राज बा साप्लाइ राज बेखौ फोजोबनानै दिनै गुन गोनां मोनसे सोलोंथाइ, गोजोन मोनसे समाज आरो बयबो अनलायनानै रायजो जालायनो हानायनि मोनसे थासारि सोरजिनो थाखाय जोङो बिटिआर गभर्नमेन्ट लोगोसे आसाम गभर्नमेन्ट बेखौ माने जोङो नाजाबाय थानाय जादों। नैबे बाथ्रायाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों जे हेंथा हान्जा आरो गुबुन गुबुन खायसे बर'नि जाय गावखौनो इन्टेलेक्सुयेल होननानै बुङो बिथांमोना नैबे बाथ्राखौ बुंनो नागिरो जे BTCनि जे मोन 16टा डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टनि नायनाय जे बिबान बेखौ डिसिनो नागारहरबाय होननानै बाथ्रा बुंबाय थायो। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? थारैनो हरमारबाय नामा बे पावारखौ? बियो माने मा होनो नुनानैबो नुयै बायदि, माने मेगन गुनुखाखौ नोङो माने मारै दिन्थिबावनो? नों सिखारनानै थानाय मानसिखौ फोजानो हाया, मिथिखाथारो। बिथांमोना मिथिगौ जे जोंना बिटिआर एकर्डआव 4.5 आरो 4.6 क्ल'जआव बुंनाय जादों जे डिसिफोरखौहाय डिसि आरो एसपि मोननैखौबो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टजों पार्शियेलि प्लेस खालामनाय जागोन होननानै। आं मैया मोनसे इन्टारभिउ नुदों। आं जोबोद मान होयो बिथांखौ। आंनि माने बुंनो थाङोबा बिराद सिनियर मानसि, जोंहा बिराद मोजां सोमोन्दोबो दं। बिथां अमरसिं ब्रह्म सार, टाइम टु टाइम बिथाङा दा बाइट होबाय थादों। खिन्थु बुजिदोंना बुजियाखै बिथाङा माने आं खोनादों आरो आगोलनिफ्रायनो बिथाङा जिहेतु BPFजों जरित' आं मिथिगौ, आंहा बिराद मोजां सोमोन्दो बिथांजों, आं बिराद सनमानबो होयो आरोखि। बिथाङा माने हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकाराव थानानै माने बिथांमोननि अननायाव PSO लालायलायनानै गिदिंलायनाय मानसिमोन, सासे फोरोंगिरिमोन, बेनिफ्राय एसिस्टेन्ट ब्लक रिसर्स पार्सन जादोंमोन, बेनिफ्राय स्कुल इन्सपेक्टरबो जादोंमोन, बेनिफ्राय BO जानानै बिथाङा रिटायार जादों। बिराद मोजां सोमोन्दो आंहा, आं मानबो होयो बिथांखौ। हयथ' दा बुंब्ला गाज्रि मोनगोन बिथाङा, गाज्रि मोना, खिन्थु बिथाङा बुंबाय जखन
पार्सनेल जेबो गैया बेयाव पलिटिक्सनि बाथ्रासो बिथाङाबो मोनसे पार्टिखौ सापर्ट खालामो आंबो मोनसे हान्जाखौ रिप्रेजेन्ट खालामो दे बेयावथ' बिथाङा बुंबा आंहाबो बुंनांगोन बिथाङा मिथिगौ जे आं बिथांनो हरबायबो वाट्सएपआव थांनाय हरावबो फन खालामहरदोंमोन आं सारखौ धन्यबाद होनो दहायबो फन खालामहरदोंमोन आं बे माबाखौ बुंनायखौ धन्यबाद बाथ्राया सैथो नामा अब्ला नोंथाङा बिथांनो धन्यबाद होननानै धन्यबाद हरदों बाथ्राया सैथो नामा बे जिथुथार जे डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टखौ नङा हरबाय नैबे बे डकुमेन्टखौबो हरबाय आं बिथांनो 4.5 आरो 4.6 आव बुंदों जे डेपुटि कमिशनारफ्रा दा बिटिसिजोंहाय पार्सियेलि प्लेस जासिगोन होननानै जुदि बिटिसिनो डिसिखौ हरबायब्ला डिसिफ्रा बिटिसिनि आन्डाराव थाबायब्ला बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि सुपारभिजनाव पार्सियेलि जुदि थानांगौ जाबायब्ला होमब्ला बिथांमोननो माबा मोनसे खामानि होनांगोन ना होनाङा ओरैनो प्लेस जाबाय होननानैथ' बुंनानै जाया बे माबा मोनसेथ' बिसोरनो खामानि होनांगोन दा खामानिनि बिथोराव मोनसे नुदों मा जोंनाव बिटिसिआवहाय मेजिस्ट्रेट्सफोर गैया मेजिस्ट्रेल पावारा गैजोबा सार्केल अफिसारनावल' दङ बेनि गोजौ गैया सार्केल अफिसार बा बिडिअ बेफोरबायदि दङ खिन्थु बेबायदि जोंहा गैजोबा थोजासे जोंहा माने एसिएस बा आइएस अफिसार जोंहा गैया गतिके डिसिफ्रा जोंहा दा मोनबा डिस्ट्रिक्ट जाबाय आगोलाव मोनबा डिस्ट्रिक्टनि डिसिफ्रा टटेलि बिटिसिनि एडमिनिस्ट्रेसननि बाहेरायाव दंमोन आगोलाव खिन्थु जों बेखौ रियेलाइज खालामनानै जेलानाखि बिटिआर सुक्तिया जादोंमोन बिटिआर सुक्तियावहाय बे क्लजखौ दोननाय जादों 4.5 आरो 4.6 4.5 आव बुंदों जे डिसिफोरखौहाय पार्सियेलि बिटिसिफोरजोंहाय एसपि आरो डिसिखौहाय हरनाय जागोन होननानै आरो सावरायलायनानै हरनाय जागोन होननानै आरो डिपुटि कमिशनारा माने बिटिसिआव प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ सोलायनानै सिइअ चिफ एक्जिकिउटिभ अफिसार खालामनाय जानांगौमोन आरो सिइअनो बिथांमोना रिपर्ट खालामो सिइअआ सोरनो रिपर्ट खालामगोन दा सिइअथ' जाथ'वाखै जोंना प्रिन्सिपाल सेक्रेटारियानो दं प्रिन्सिपाल सेक्रेटारिया रिपर्ट खालामो सिइएमखौ चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार दा जोंना मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा सिइएम प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बेनि आन्डारावनो थायो गतिके बे बिटिआर एकर्डनि 4.5 आरो 4.6 खौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायावनो दिनै बे डिसिफोरखौहाय माने बिटिसिनि गभर्नमेन्टनि सिङाव लाबोनाय जादों बिथाङा 4 तारिख जुलाइ 2021 बे 16था डिपार्टमेन्टखौ सुपारभाइज आरो मनिटर खालामनाय हमना लादो जों माबा मोनसे स्किम लन्च खालामबाय मोनसे जोङो प्रजेक्ट लन्च खालामबाय बे प्रजेक्ट लन्च खालामखांनानै बे प्रजेक्टआ जादोंना जायाखै बिनि क्वालिटिया माबायदि बियो कमप्लिट जादोंना जायाखै रायजोआ बेजों बेनिफिट जादोंना जायाखै सोरबा गेजेराव जाख्ल'दों नामा बे जिनिसफोरखौ नायनो थाखाय जोंहा मानसि गैयामोन दा दिनै डिसिनो होदों माने डिसिया गावनो थांगोन बेथ' नङा डिसिजों लोगोसे एडिसि दं नङा होमबा डिसिजों लोगोसे अनेक मेजिस्ट्रेट्सफोर दङ डिसिनि सिङाव एसडिअफोर दङ सार्केल अफिसारफोर दङ गासिबो डिसिनि सिङाव दङ गतिके डिसियानो दाना बिटिआर गभर्नमेन्टनि सिङाव फैबाय नालाय बैसोरनि सार्भिसेसखौ दा बिटिआर गभर्नमेन्टआ मोनजोब्बाय नैबेयावनो गेजेर बुंनो नागिरो माखासे सुबुंफोरा बेवहायनो जे जिहेतु इएम दङ MCLA दङ दा बिथांमोना जेनेबा नैबे इएमआव जाय इएमफोर दं बिसोरनो बिसोरखौ फोथायनाय गैला नामा बिटिसिनि जायबा बिथाङा जोबोद मोजाङै मिथियो सिएम बे बाथ्राखौ कुइसन खालामनो नागिरा सोंथि सोंनो नागिरा बेवहाय मा दं बेनि सायाव पिपल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951 खौ बिथाङा नायनांगौ बिथां अमर सिंह ब्रह्म सारा जोबोद गोरों मानसि गोदोनिफ्रायनो आं मिथियो बिराद गोरों मानसि मिथिजोबथारो बेयो मिथिनानैबाबो रायजोखौ दिनै मेगनाव हाद्रि सारनो नागिरदों होननानै आं सारखौ बुंगोन आरोखि नङा होमबा ओमफ्राय गभर्नमेन्टखौ थाथिखि गोदै होनना बुङो बेनासो बिराद गोदै जायो सोंनाया आंथ' सार बायदि गोदैबो बुंनो रोङा माने बिदि बुंबा गावखौसो थाथिखि होननानै लानाय जागोन बे सारा मिथिबाय आंखौ बिदि होनबा बे गाज्रि मोनगोन बिराद क्लस मानसि नालाय थेवबो बे माने गोरों मानसिनि खुगानिफ्राय बिदिया गनो नाङा दा रायजोफ्रासो बेखौ थाथिखि होननानै सानगोन आरो गोदै होननानै रायजोखौ थगायगासिनो पिपल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951 आव बुंदों जे इलेक्टेड रिप्रेजेन्टेटिभ्सफ्रा पलिसि बानायनांगौ एसेम्ब्लियाव नङा होमबा आयेन बानायनांगौ पलिसि बानायनांगौ बेखौ इमप्लिमेन्ट खालामो सोर एक्जिकिउटिभ्सफ्रा नङा होमबा एक्जिकिउटिभ्सफ्रा सोर अफिसारफोर आइएएस एसिएस बा दस्रा अफिसारफोर खेरानि मुहुरि बिसोर इमप्लिमेन्ट खालामो नङा होमबा जोंहा डेम'क्रेसियाव मोनब्रै पिलार दं बिथाङा जोबोद मोजाङै मिथियो मोनसेया जाबाय जोंहा लेजिस्लेचार जायफोर MCLA MLA MP बिसोर लेजिस्लेचार एक्जिकिउटिभ्सफ्रा सोर बिउर'क्रेट्सफोर आइएएस एसिएस जायफोर नङा होमबा जुडिसियारि दं जोंहा बे कर्ट बेथ' गभर्नमेन्टनि बाहेरायाव ओमफ्राय मिडिया दं मोनब्रै पिलारजों डेम'क्रेसिया सोलियो गतिके दिनै बिथाङा जुदि MCLA फोरखौ सुपारभाइज खालामजानो लुबैदोंबा मनिटर खालामजानो लुबैदोंबा स्किमखौ लन्च खालामजानो दङ बे रं आरो सासे लेखा गोरों मानसिनि खुगानिफ्राय बे ओंखारनो नाङा नङा होमबा लेजिस्लेचार्स आर लेजिस्लेचार्स बिसोरो लेजिस्लेट खालामनांगौ एसेम्ब्लियाव बिसोरो खामानि मावनांगौ पलिसि लाबोनांगौ आयेन लाबोनांगौ आरो बिथाङा खालि 4 तारिख जुलाइनि अर्डारखौल' बुङो नैबे आसाम गभर्नमेन्टनि जे 19 तारिख जानुवारियाव जे मोनसे अर्डार होदों नङा होमबा आसाम गभर्नमेन्टआ पार्सनेल डिपार्टमेन्टआ मोनसे अर्डार होदों बे जिनिसखौ बिथांनो हरबाय आं अलरेडि
बिथांनाव दंखायो आं मिथिगौ बिराद बेबायदि डाटा कालेक्सन खालायग्रा होननानै मिथिगौ आं आरो बिराद माने मोजां अफिसारमोन बिथाङा मोजां खामानि मावलांदोंमोन मास्टारफ्रा गियोमोन आरो बेखौ टेबोलाव पिस्तल दोननानै अफिस खालामोमोन बियो लाइसेन्स पिस्तल लानानै हाबनोनो गियोमोन आंबो मालाबा गियोमोन बिजों जानजियाव पिस्तल थायो नालाय बेनाव आं सानोमोन साराव दं नामा बेयो दङ गोरलै आं गियो फाग्लाखौ माने रायलायनाया एसे पिस्तल थानाय मानसिजोंथ' एसे गिलुं रायलायनो गोनां जायोना मालाबा गियोमोन आरोखि सम बे बिथाङा बुंदोंमोन जे गियो होननानै बुंदोंमोन आंखौ मानियो होननानै बुंदोंमोन मानियोबो गियोबो आरोखि मानिनाय माखासेया मानियो माखासे बे पिस्तलखौ गियोमोन आरो दा बे आं सारखौ खावलायदों जे 19 तारिख जानुवारिनि बे आसामनि गभर्नमेन्टनि पार्सनेल डिपार्टमेन्टआ बुंदों जे बे डिसि बाहायनो हासिगोन होननानै मिथिबायना बिसोरखौ बाहायनो हायो होननानै आरो ओरैबायदिसो मोनसे गभर्नरनि अर्डार दं गोसो जायोबा दा बिटिसि आव डिसिफोरखौहाय जोंहा जिहेतु सेक्रेटारि रेंकनि अफिसारफ्रा बिराद खम जोंना हाइ सिनियर लेभेलनि अफिसारफ्रा बिराद खम गतिके डिसिफोरखौहाय जोङो बिटिसिनि सेक्रेटारि हिसाबै बाहायनो हायो होमबा जै बिटिसि गभर्नमेन्टनि सेक्रेटारि जाहैबाय सोरनि अर्डार मथे सोलिगोन बिसोरो साराथ' बिराद मोजाङै मिथियो गावबो अफिसार जालांनाय नङा होमबा बिटिसि गभर्नमेन्टनि अर्डार मथेनो सोलिनांगोन ना आरो बिथाङा बुंदों जे मनिटरिं आरो सुपारभिजननि 16था डिपार्टमेन्टखौ डिसिनो हरबाय होननाय अर्डारा सोर होदों बेथ' प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिआसो होदों नङा होमबा बेथ' आसाम गभर्नमेन्टनि अर्डार नङा जिहेतु अर्डारानो बिटिसि गभर्नमेन्टनिसो एनि टाइम बेखौ बोखारनाबो लानो हायो नङा होमबा सिएमनिफ्रायनो थांबाय बे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनिफ्राय बे थांनाय जादों नङा होमबा प्रमद बर'निफ्राय प्रमद बर'आथ' इस्यु खालामा खुनु दिन लेजिस्लेचारफ्रा खालामा बेखौ नङा होमबा इलेक्टेड रिप्रेजेन्टेटिभफ्रा खालामो अफिसारफ्रा खालामो सेक्रेटारि माने बिसोर एसिस्ट खालामनो थाखायनो दङ गतिके बेखौ बियो दिनै रायजोनि गेजेराव बानसावनो नागिरदों सारा माने आं खोनादों बिथाङा माने टिकेट लुबैदोंनो माने दतमायाव गेलेगोननो नङाबा 29आव गेलेगोननो बिसायख'थिनि थाखाय थियारि जादों होननाय आं खोनादों सारखौ आं रायलायनो मोनाखै खुब मोजां बेबायदि मानसिया पलिटिक्सआव फैनानै गेलेबाथ' बिराद मोजां खिन्थु खाफाल गाज्रिया बेनो दतमायाव MCLA दंखायो आरो 29आवबो MLA दंखायो UPPL आव गोबां जुजिनांगोन बिथाङा UPPL आव हांख्रायगोन नामा नोंथाङा बिथांखौ UPPL आवथ' हांख्रायनोब्ला बिथाङा UPPL नि आइडिअलजि प्रिन्सिपलखौ बिसास खालामग्रोनांगोन जिहेतु मोजां नोंथाङा प्रिन्सिपल आरो आइडिअलजिखौ बिथाङा बिसास खालामग्रोनांगोन जोंनाथ' अपेन जों जिहेतु लिबारेल होनो इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल जोंनाव सब आइडिअलजिनि मानसि फैनो हायो खिन्थु बिथाङा जोंनि आइडिअलजि प्रिन्सिपलखौहाय मानिनानै सोलिनांगोन आरो जोंनि आइडिअलजि प्रिन्सिपला मा जोंना जास्टिसनि पिसनि नङा होमबा डेभेलपमेन्टनि नङा होमबा इउनिटिनि बेबायदि जोंनाव आइडिअलजि दङ दा बेफोरखौ बिथाङा बिसास खालामनांगोन दा जानजियाव पिस्तल लालायलायनानै गिदिंग्रा मानसियाथ' पिसखौ बे हानाय नङा बायदि मोनो आरोखि आं सारखौ नङा होमबा हाजारबाबो आं मानियो बिथांखौ बिराद मोजां मानसि सिबाय खिन्थु बे जोंनि बे पिसनि जे मथ' नङा होमबा जोंनाथ' एकदम पिसल' आरोखि जोंना प्रमद बर' सारानो बिराद पिसनि सासे माने चेम्पियन आरो बुंनो थाङोबा सासे गान्धी बादि मानसि बिथाङा अरायबो गोजोनखौ बिसास खालामग्रा मानसि आरो जोंनि जोदोआव नाय इउजि ब्रह्म बिथां रोंगोरा नार्जारि बिथां नङा होमबा सोरबा गासिबो जोंनि लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा गासिबो गोजोनखौ बिसास खालामग्रा मानसि दा नोङो बे पिस्तल लानानै गिदिंबाथ' जोंजों हानाय नङा जोंथ' पिस्तल लाया रावबो जों पिस्तलखौ नोंथांमोना नुयो जे एन्टि टेररिज्म डे फालियो नङा होमबा सावोसो जोङो सिलाइखौ बेबायदि दा नैबे पावारनि बाथ्राखौनो आं बुंनो नागिरदों खाम्फा बरगयारि बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों जे बेहाय जिखिनि EMफोर दङ बे EMआ केबिनेट रेंकनि जायोमोन होननानै बुंदों दा BTCनि जायबा CEM बेल' केबिनेट रेंकनि होननानै बिथाङा बुंदों दा बेनि सायाव माबाफोर बुंगोन नामा नोंथां थारैनो खाम्फा बरगयारि सारजों आंहा बिराद क्ल'ज रिलेसन आगोलनिफ्रायनो आलदा पलिटिकेल पार्टियाव दङबाबो बे जोंनि सिनियर आन्दलन खालामबोदों रेसपेक्ट खालामो आं बिरादनो आरो मोजां खामानि मावलांदों BTC गभर्नमेन्टआव थानाय समाव बेखौ आं बुंनांगोन खिन्थु बिथाङा एगेन थगायदों नङा होमबा EMआ मालाबाबो केबिनेट रेंक नङा बे नायबानो सिगाङाव दंमोन BTCनि मेम'रेन्डाम सेटेलमेन्टआव नायबानो नुगोन EMआ माने केबिनेट रेंकनि नङा अनलि डिपुटि चिफ आरो डिपुटि चिफ दाबो चिफ आरो डिपुटि चिफआ केबिनेट रेंकनि जास्ट बेनो जे बिथांमोननि दिनाव नटिफिकेसन होआखैमोन जायखौ रिसेन्टलि आसाम गभर्नमेन्टआ नटिफाइड खालामबाय जे CEM आरो डिपुटि CEMआ केबिनेट रेंकनि स्टेटास दङ होननानै अफिसियेलि बेखौ रिटेन भाबै माने नटिफाइ खालामनाय जाबाय बे आरो नैबे बाथ्राखौनो आङो नोंथांनाव सोंनो लुबैदों जे खायसे सुबुंफोरा बुंनो नागिरो आरो बांसिनखौनो जोङो नैबे रायजो राजानि गेजेराव सोंनो नागिरो दा बेहाय
जिखिनि खामानि मावनाय बे खामानि मावनायफोरखौ जिखिनि अन्थाइ खाम्फा गायसननाय बे गायसननायफोरखौ गोदोनि सरकार बिपिएफआ गायसनना गालां बिपिएफआ मावना गालांनायखौनो दिनैनि तारिखाव इउपिपिएलआ फिथा हायो होननानै बाथ्रा बुंदों बेनि सायाव मा खेंफोरथि बिपिएफआथ' ओरैबायदि अन्थाइ खाम्फा गायसनलांदों मोसौ बोरमा खानो जायगा गैयै खालामलांबाय बिसोर लांदां जायगा नुबानो गायसनदों खामानिसो जायाखै नोंथांमोना नैबे बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव नाय जास्ट अडिट'रियामनि मोखाङावनो मोनबा सयथासो अन्थाइ खाम्फा गायसनलांदों बिराद फुराना ओमफ्राय 2013नि 2011नि खामानिया जायाखै नाथाय खामानि गैया 2013निफ्राय 2020सिम 7 बोसोर बे अन्थाइ खाम्फा गायसननायनि स्ट्राक्चारफ्रा बहा थांजोबो बेयाव जे न' जानांगौमोन ना मा जानांगौमोन जेबो गैया जोंनियावथ' जों मालाबा अन्थाइ खाम्फा गायसनाखै दाबो जोंना खामानि मावनानै बेखेवनोसो थाङो जोंनि सरकारा अन्थाइ खाम्फा गायसननायथ' जों खामानि मावाखै खामानिखौ कमप्लिट खालामखांनानै फिथा हानोसो थाङो जोंनि लिडारफ्रा जोंनि सरकारनि दैदेनगिरिफ्रा नोंथांमोना नुदों दा बबे जायगायाव अन्थाइ खाम्फा गायसनदों देखाय नोंथांमोना नङा होमबा लामा जाखांबाय फिथा हास'नो थांदों बिल्डिं जोबखांबाय फिथा हास'नो थांदों नङा होमबा नोंथांमोना नुदों जे जोङो मनरेगानि फैसाजों जेनेरेगानि फैसाजोंहाय गासै 2000निबो बारा ICDSनि न' लुदों आरो रिसेन्टलि बेखौ जों बेखेवजोब्बाय नङा होमबा इन्टायार बिटिसि नङा होमबा बे आरो नंगौ जों सावरायबाय दङ नैबे बिटिआरनि माखासे मानि बाथ्रा जे आथिखालाव सोलिबाय थानाय बाथ्रा बेनि सोमोन्दै जोङो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों सावरायगासिनो दङ आरो गोबां बाथ्राखौ सावरायबावगोन लोगोसेनो नैबे समाव आङो मोनथिनो लुबैगोन बावैसो सिगाङाव जे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि मोनसे आनजाद जानानै थांबाय आसामाव दा बेहाय बे बिथिङाव नैबे बिटिसिनि जाखायनि मासिफोर दङ थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि मासि बे मासिनि थाखाय नैबे बे आनजादा जादों नामा बे जिनिसखौ जोंनि बर'फ्रा आलादायै बेहाय मासि खालामनाय जागोन जोंनि बर'फ्रा बेखौ बिराद मोजाङै बुजिनानै लानाया मोजां प्रथम खोथा जे जोंनि बिटिसिनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि एपइन्टमेन्टनि पावारखौ आसाम गभर्नमेन्टआ लाङाखै बा लांनो हाया बेखौ बियो 6 शेड्युल काउन्सिलनि पावार बेखौ थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडखौहाय नङा होमबा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआनो UPPLआनो था गुबुन हान्जायानो था बेखौ बे काउन्सिलानो होखागोन नङा होमबा आगोलावबो होदों दाबो होदों देनांबो होलांगोन बेखौ दा बिथांमोना बेखौ पलिटिकेल इशु बानायनानै ओरैबायदि मोनसे सेन्सिटिभ इशु क्रिएट खालामबाय नोंथांमोना नुदों दा आसाम गभर्नमेन्टआ थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि होदों पुलिस कामान्डरनि साख्रि होदों साब इन्सपेक्टरनि साख्रि होदों दा जोंनि बिटिआर ओनसोलनि गरिब न'खरनि सेंग्रा सिख्लाफ्रा मोनदों ना मोनाखै मोनदों नङा होमबा मोननानै दिनै बेम कार्डजों बरायलायनाय नुदों आङो बोजों नङा होमबा रंजा बाजा बिराद बयबो खुसि जोबोद दुखिया न'खरनि मानसिफ्रा साख्रिखौ मोनदों बिटिआर ओनसोलना आसाम गभर्नमेन्टनि साख्रि दै बियो बिटिसि गभर्नमेन्टनि साख्रि नङा आसाम गभर्नमेन्टनि साख्रियाव जोंनि बिटिआरनिफ्राय थांनानै साख्रि लाहैगासिनो नङा होमबा रोजा सासे सानैल' नङा बिटिसि ओनसोलाव लांदां जाना थानाय जे मासि बे मासिखौ बै सुफुंगोन नामा बे बिटिआर जायबा नैबे स्टेटआव साख्रि लागोन दा बिटिआर ओनसोलनिफ्राय थांगोन दा बेहाय बे लांदां जाना थानाय जायगाखौ सुफुंगोन नामा नोंथांमोना दा बिटिआर गभर्नमेन्टनि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रिखौथाय जों होखाया बिटिआरनि बाहेरानि मानसिनो होखाया बेयो रिजार्भ फर बिटिआर आरो मोनसे लजिकखौ नाय दिनै जुदि थार्ड ग्रेडनि साख्रि मोनोबा सासे जरहाटनिफ्राय फैनानै क'क्राझाराव खामानि मावफैनो हागोन नामा बेसेबां बेथन मोनो सासे थार्ड ग्रेडनि मानसियालाय नङा होमबा फर्थ ग्रेडनि मोनसे पियननि साख्रिनि थाखाय सोरबा डिब्रुगड़निफ्राय फैनानै बाव मावफैगोन नामा फैनाय नङा निस्सय नङा होमबा लकेलनि मानसियानो सब समाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रिखौ मावो सब डिपार्टमेन्टआवनो नङा होमबा गतिके बिटिआर गभर्नमेन्टनि जे रिक्रुटमेन्ट जागोन बिथाङा आं नुदों अमरसिं ब्रह्म सारा बुंदों जे सोरबाया 1100 होनदों सोरबा 1800 होनदों सोरबा 3500 होनदों होननानै आं माब्लाबाबो 1800 होनाखै बिथाङा मोजाङै नायफिनथों आंनि इन्टारभिउखौहाय आङो 3500 होननानै बुंदों बेनि गेजेराव 1800 पस्टखौ इमिडियेटलि फिलआप खालामनाय जासिगोन थ्रु सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड बे जिनिसखौ आं बुंदों गतिके बिथाङा बेखौ मिसलिड खालामनो नाङा आरो मोजाङै इन्टारभिउखौ नायोबा मोजाङै नायनानै बिजनेसखौ रेसपन्स खालामनांगौ आरोखि आं सारखौ खावलायदों आंनि इन्टारभिउखौ नायफिन खनसेबाव थारैनो बेसेबांसो मासिनि थाखाय लांदां जागोन मासि लांदां जानाया नोङो मास मोनफ्रोमबो बारायलांबाय थायो बिथाङा सासे गभर्नमेन्ट अफिसार जाना रिटायार जानाय गाबोन जे रिटायार जागोन समफोरबो रिटायार जागोन नङा होमबा सानफ्रोमबो दानफ्रोमबो माने रिटायार जालांबाय थायो बेथ' नङा फिक्स नङा जे 2023आवसो रिटायार जागोन बेथ' नङाना रिटायार जालांगासिनो दं खालि जालांगासिनो दं नङा होमबा बिथाङा बे जिनिसखौ मोजाङै बुजिनानै लानाया मोजां आरो बिथाङा माखासे जिनिस बुंदों जेरै नेशनेल हेल्थ मिशनाव फैदों सर्वे शिक्षा अभियानाव फैदों होननानै नेशनेल हेल्थ मिशना मोनसे फ्लेगशिप प्रग्राम बेयो बिटिसि गभर्नमेन्टजों रान खालामजानाय दिल्लीनिफ्राय फैनानैबो गुवाहाटियाव मावफैगासिनो दं आंनि जे नेशनेल हेल्थ मिशनाव मावोमोन आं डिस्ट्रिक्ट प्रग्राम मेनेजारमोन
कासार डिस्ट्रिक्टनि आं डिस्ट्रिक्ट प्रग्राम मेनेजारमोन 2007-2008 आं मावदोंमोन आं रिजाइन होनानै फैदों होमब्ला आं क'क्राझारनि मानसिया माने सिलचराव मोननांगौ होननानै गाबोन बुङोमोन नङा होमबा गतिके बेयाव नेशनेल फ्लेगशिप प्रग्रामाव फैखागोन समग्र शिक्षा अभियान गोदो सर्व शिक्षा अभियानमोन अनेक बाहेरानि एक्सपार्टफोर फैदों मावफैदों नङा होमबा बिथाङा आं मिथिया बहा नुदों स' थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड माने NHM आव फैदों होननानै वेरिस NHM आव थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि खुनु पस्टआनो गैया नेशनेल हेल्थ मिशनाव खुनु पस्ट गैया थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि एक्सेप्ट डिस्ट्रिक्ट प्रग्राम मेनेजार दङ ब्लक प्रग्राम मेनेजार दं ब्लक एकाउन्टेन्ट दं डिस्ट्रिक्ट एकाउन्टेन्ट दं डिस्ट्रिक्ट मिडिया एक्सपार्ट दं बिसोर मेनेजमेन्ट स्टाफ जायफोर डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिसेसनि स्टाफखौ सापर्ट खालामो जेरै डिस्ट्रिक्टआव जइन्ट हेल्थ डाइरेक्टर थायो DPMआ जइन्ट डाइरेक्टरखौ हेल्प खालामो एक्सट्रायै स्टाफ बे लाया बे डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिसेसनिखौनो बे लानानै मावनो गोनां जायो एक्सट्रायै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड माने नेशनेल हेल्थ मिशनाव मोना दा बेहाय मोनसे दा सोंथि बे ससियेल मिडियायावबो खायसे बाथ्रा बे सिखांबाय थादों जे नैबे 3 बोसोरनि उनाव UPPLआ सरकार बायगोन होननानै बुंबावदों सिफायनानै देखायदोंसै नङा होमबा सिफायनानै देखायदोंसै जोंथ' मा होनो 12 जन MCLA जों क'लिशनजों सरकार दादों बिथाङा मैया अमरसिम ब्रह्म सारा बुंदों जे लिलि हटेलाव थांनानै माबा खालामो दिनैनि दिना क'लिशन पलिटिक्स जेरावबो क'लिशन नङाबा गभर्नमेन्ट दानो हाया नङा होमबा दिनै बेसेबां बोसोर जाखो भारत सरकाराव क'लिशन दाबोनाया नङा होमबा दाखालिसो बिहारा नितिश कुमारा मात्र बेसेबां 47ल' MLA जोंहाय सरकार जाबाय JDU आरो कंग्रेसखौ लानानै महाराष्ट्रआव दाखालिसो नोंथांमोना नुबाय BJPआ एकनाथ शिन्देखौ लानानै दाबाय नङा होमबा दा बेयाव सारा भारतआवनो मोनसे क'लिशन बा मोनसे एलायन्सनि मोनसे गभर्नमेन्ट सोलिगासिनो दं आसाम गभर्नमेन्टआ दिनै BJPआ 62 MLA दं UPPLखौ AGPखौ लाफानानै दिनै गभर्नमेन्ट दादों नङा होमबा गतिके थिग BTC आवबो दिनै जोंहा दिनै 14 जन MCLA दं माबाहा UPPLहा माबाया 14 जन दं BJPहाबो सासे GSP गासै 29 आउट अफ 40 जन MCLA नि गेजेराव जोंनाव 29 जनानो जोंनि गभर्नमेन्टनि 11 जनल'सो अपोजिशनाव दं नङा होमबा मारै बियो माइनरिटि गभर्नमेन्ट होनना बुंनो नागिरदों जों लिलि हटेलाव थां बबेबा हटेलाव थां बबेबा सिगनेटआव थां बबेबा गौरां भिलेयाव थां जोंनि गोसो बियो बिथाङा बुंनांगौ मा दं बेहायलाय गभर्नमेन्टआ दादों मोजाङै सोलिगासिनो दं नङा होमबा खुनु करापसन गैया खुनु एलिगेसन गैया जेबो गैया दिनैसिम ओरैबायदि मोजां गभर्नमेन्ट सोलिदों बे गभर्नमेन्टखौ बिथाङा सिगांनि गभर्नमेन्टखौ जोबोद बाख्नायनानै खोथा बुंदों बारा बाख्नायनानै बिथाङा बेखौ माने BPFनि लिडारशिपफोरखौ गोजोन होनानै गावखौ टिकेट मोनगोन नंदों बियो आरोखि खिन्थु सारखौ आं बुङो टिकेट मोननोबा एसे गोबाव स्ट्रागल खालामबावनांगोन बिथाङा मानो होनबा बियो पार्टियाव दाबो सिंसो मावो नालाय अपेनलि दाबो मावाखै बियो अपेनलि मावबा हयथ' मोनगोन BPFनि लिडारशिप लाथारनानै हयथ' दतमा ब्लकनि प्रेसिडेन्ट बा माबा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि माबा मोनसे बिबान बेखौबो होजायोना होजाया बे मोनसे आरोखि बेखौ मावबासो हयथ' बिथाङा टिकेटखौ मोनगोन नंगौ नैबे समाव जों सावरायबाय दङ BTCनि जे सोरखार BTR सोरखार बेनि सायाव गोबां बाथ्रा नोंथांमोननि सायाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों सावरायबाय थादों आरोबाव गोबां बाथ्राखौ सावरायबावो नोंथांमोननि मिथिनो थाखाय खोन्थागोन नैबे समाव मोनसे बाथ्राखौ जिहेतु बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोना नैबे 6.3 दफा BTR रेकर्डनि BSS आरो एबसु स्पेसियेलिटि नैबे बिथिंखौ लानानै नोंथांमोना बुंनो 6.3 जे दा स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा दाखालि एजुकेसन मिनिस्टाराबो क्लियारिफाइ खालामखांबाय आरो चिफ मिनिस्टाराबो बुंखांबाय बिसोरनि डेलिगेसन बर' साहित्य सभानि डेलिगेसननि सिगाङाव बेयाव एजुकेसन मिनिस्टारा फैदोंमोन बेयाव जोंबो लोगो मोनदों बिथाङा बुंदों जे 6.3 दफाखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनाय जागोन आरो स्कुल माने प्रभिन्सियेलाइजेसनाव जिहेतु दाबो गोबां स्कुलफोर दङ नङा होमबा बासि माबोरैहाय बबेबा स्कुला दङब्लाबो नामावल' दङ न'आव गैला स्टुडेन्टसफोर गैला खालि कागजनि पत्र'यै दङ नङा होमबा बबेबा स्कुला जेनेबा दङ खिन्थु बेबायदि बेयाव निडआनो गैला गभर्नमेन्ट स्कुलानो अलरेडि दं बेबायदि माने जेरैहाय नोङो राइट टु एजुकेसन एक्टआव मोनसे प्रभिजन दं एभ्रि 1 किल'मिटार मोनसे रेडियासआव मोनसे एल पि स्कुल थानांगौ दा बाव एल पि स्कुल दंखायोबा गोदान मोनसे एल पि स्कुल जाबोनायनि खोथा गैया 3 किल'मिटाराव एम इ स्कुल थानांगौ 5 किल'मिटाराव हाइ स्कुल थानांगौ जुदि दंखायोबा बाव नों प्रभिन्सियेलाइज खालामबावोबा बै स्कुलजों माने क्लेससो जालायगोन आरो स्टुडेन्टआ नोङो ओरैनोबाबो गभर्नमेन्ट स्कुलफ्राव बिराद एनरलमेन्टआ खमायलांबाय बेबायदि आरोखि दा बेफोरखौ नायजोबनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे
माबा कमिटमेन्ट माने आसाम गभर्नमेन्टनि मोनसे कमिटमेन्ट दुलाराय बर' फरायसा आफादखौ नांथाबनानै दं बर' साहित्य सभायाबो नांथाबनानै दं आं जेसेबांखिनि मिथियो बे थाबैनो इमप्लिमेन्ट जागोन आरो माने मोनसे कमिटमेन्ट 6.3 नि गेजेरजों बिटिआरनि सिङाव थानाय जेसेबां माने मिडियामसफोरनि स्कुलफोर दं बर' एसामिस हिन्दी बांला बिसोर प्रभिन्सियेलाइज जाजोबनांगौ आरो गुबुनथिंजाय बर' मिडियामनि जायफोर माने बिटिआरनि बायजोआव स्कुलफोर दङ बैफोरबो प्रभिन्सियेलाइज जाफाजोबनांगौ होननानै मोनसे कमिटमेन्ट दङ बेखौनो आसाम गभर्नमेन्टआ थाबैनो फुलफिल खालामगोन होननानै जोंनि अनारेबल चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंखादों आरो जोंहा डक्टर रनज पेगु बिथाङाबो बे कमिटमेन्टखौ होखादों गथिखे मोनसे माबाखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांबा एसे सम लायो बे प्रसेसआव थांनायाव एसे सम लायो बे समखिनिखौ जों एसे धैर्य होनांगोन आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि नैबे गोरोबथा बायदि जे बाउन्डारि बारायनांगौ बाउन्डारिया बारायाखै नाथाय नैबे 1200 सायाव गामि दानख'नायनि बाथ्रा ओंखारबाय थादों गामि दानख'नाय आरो गामि सोसननायनि मोनसे कमिसन दाना होबाय बेनि रिपर्टआ थाबैनो साबमिट खालामसिगोन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा नायबाय थादों जिहेतु बिथांमोना मोनसे रेसपन्सिबल अर्गानाइजेसन दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि थांनाय थामोन्था जौगानाय बेफोरनि थाखाय अरायबो नांबोनाय हिसाबै बिथांमोनानो बिबान लानानै बबे गामिखौ दानख' जायो नांथारै गामिफोर जे जिनिसा माने बर्डार एरियायाव 6 सिडुलआ जिहेतु कन्टिगुवास एरियाजोंसो जायो जोंनि माखासे जिहेतु दा बुंबाय थायो जोंनाव जे ट्राइबेल पपुलेसना खम जोंनि बिटिआरआव ट्राइबेल पपुलेसना खम बेखायनो जोङो माने रुल खालामनो मोना होननानै माखासे एलिगेसन खालामबाय थायो गथिखे हमना लादो 100थासो 200थासो गामि दानख'नानै हरनानै 1 लाखसो 2 लाखसो मानसिखौ जुदि माने बाहेरायाव हरनो हायोबा जोंनि ट्राइबेल पपुलेसना जा जिहेतु 33निफ्राय 35% दङ 33% दङ बे 33%निफ्राय जों 50%सिम लांनो हायोबा नङा होमबा इयुनाव जोंनि आलादा रायजो सोरजिनायावहाय बियो जोबोद हेफाजाब जागोन आरो साबसिन जाहैगोन होननानै बे जिनिसखौ खालामनो लानाय जादों आरो गामि सोसननायाथ' नोङो सनितपुर बिश्वनाथनि जोंनि फ्राय गोबां गामिया बाव हाबजानायनि जिनिसा लिस्टआ ओंखारजोबखाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जायगा जायगा लांनानै बे लिस्टखौ देखायबायबो नायबाय जोंनोबो देखायदों जों नायदों गथिखे जोबोद मोजां प्रग्रेसआव दङ बे हयथ' एनि टाइम सुन माने बे कमिसननि माने गभर्नरा जे दानानै होनाय मोनसे कमिसन बाउन्डारि एक्सटेनसन एक्सक्लुजननि बे जिनिसनि रिपर्टआ होबानो बे जिनिसा जाफुंनानै फैसिगोन बिटिआर सोरखार हिसाबाव आथिखालाव लाइमोनफोरनि थाखाय माबाफोर सानदों लाइमोनफोरनि थाखायनो बांसिन बेहाय साननाय जादों बिटिआर गभर्नमेन्ट हिसाबै दा गोदानै मोनसे इयुथ पलिसि लाबोनो नागिरनाय जादों माने बड'लेण्ड इयुथ पलिसि होननानै मोनसे खामानि मावगासिनो दं बेनि सायावहाय माखासे एक्सपार्टफोरा दा नोंथांमोना नुदों जे गासै माबायावहायनो बड'लेण्ड ओनसोलावनो जोङो गेलेमु बा स्पर्ट्सनि दिगै जोङो जोबोद गोसो होनाय जादों नैबे 9 अक्ट'बरनिफ्राय जोंहा इन्टार 6 सिडुल फुटबल टुर्नामेन्टबो जागोन बेसेबां जोंनि नर्थ इस्टआवहाय 6 सिडुल काउन्सिल्सफोर दङ बिथांमोनखौ लानानै जोंनि बड'लेण्डआवनो मोनसे इन्टार काउन्सिल फुटबल कम्पिटिसन होनाय जादों बेजोंबो मोनसे गेलेनायनि मोनसे आबहावा सोरजिगोन बा जौगानायथिंजाय लाबोगोन बेखौ खालामनाय जादों सेकेन्डलि नोंथांमोना नुदों बे सुपार 50 खालामनाया बेबोथ' लाइमोनफोरनि थाखाय नङा होमबा आरो गोबां जों मिशनसफोर जा लादों लाइमोनफोरनि हाबा उजाबनायनि थाखाय जेरै पिक मिशन पल्ट्रि मिशन ओमफ्राय बड'लेण्ड स्किल एन्ड एन्टारप्रिनरशिप मिशन नङा होमबा बेनि गेजेरजों गोबां रां इनभेस्ट खालामनानै एबारनि बोसोराव गोबां लाइमोनफोरखौ ट्रेनिं होनानै खालामनाय जादों मैयासो टाटा कनसालटेन्सि सार्भिसेसनिफ्राय जोंनाव अलरेडि बिटिआर गभर्नमेन्टजों टाइ आप जाफैबाय 2000सो लाइमोनफोरखौ ग्रेजुवेट नन इन्जिनियार ग्रेजुवेट्स नङा होमबा नन इन्जिनियार ग्रेजुवेट्सफोरखौ 2000नि बारा लाइमोनफोरखौ ट्रेनिं होनानै बिथांमोना गावसोरनि कम्पानियाव टाटा कनसालटेन्सि सार्भिसआ TCSआ गोबां कम्पानिसफोराव बिथांमोनखौ रिक्रुट खालामनो थाखाय ट्रेनिं होनो थाखाय बिथांमोना दंफैयो अलरेडि दा बेबायदिनो गोबां जों माने प्राइभेट सेक्टर कम्पानिसफोरजोंहाय टाइ आप खालामदों जाहाथे बिथांमोना जोंनि लाइमोनफोरनि सोलोखौ बांहोनानै केपासिटिखौ बांहोनानै स्किलखौ बांहोनानै कर्परेट रिलेटेड जबाव जाहाथे जोंहा माबानो हायो मानो होनबा सरकारि साख्रिखौथ' बयबो मोनजोबनाय नङा बे जाबाय रियेलिटि जे जों बयबो सरकारि साख्रि मोननाय नङा होमबा आरो नोंथांमोना साननानै नाय दिनै आं दहाय बुंदोंमोन जे जोङो बुंबाय थायो जे 3rd ग्रेड 4th बेखौ सोना लांदों माबा लांदों दिनैहाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि बाजेटआ नङा होमबा एनुवेल बाजेटआ 700 crores बेनिफ्राय बांफेराखै 761 मेक्सिमाम दा नोङो बेवहाय जोंखौ जुदि गाबोन बांद्राय होनोब्ला जों जुदि आसाम गभर्नमेन्टनि SIU लायाबालासिनो आसाम गभर्नमेन्टनि एप्रुभेल लायालासिनो जुदि साख्रि होलाबाय थायोबा गाबोन जुदि आसाम गभर्नमेन्टआ जुदि
बिथांमोना बुङा जे नोंसोर होदों साख्रि फैसाखौ नोंसोरनो होनानै लाना बुङोबा जोंनि फैसाया जोंनि माने इमप्लयिफोरनो होनो 3 मासबो थाङा 4 मासबो थाङा दा इन्टायार जोंनि बिटिसि काउन्सिलनि सालारिखौ दाल' नङा बिपिएफ आमोलनि दिननि सालारिखौबो आसाम गभर्नमेन्टआनो होजोबो ओंखायनो मोनसे जास्ट मोनसे फाइनान्सियेल एप्रुभेल बिथांमोना लाजानो लुबैयो आसाम गभर्नमेन्टआ बेखौ लानानै सोरबा सोरबा कन्ट्रभार्सि खालामदों जे फाइनान्सनि एप्रुभेल लानांगौनो होननानै दा फाइनान्सनि एप्रुभेलखौथ' बिपिएफनि दिनावबो लानांगोन एसआइइउखौथ' बिपिएफनि दिनावबो लानांगोन नङा लानांगोन मानो होनबा फैसाया आसाम गभर्नमेन्टनिफ्रायसो फैयो आसाम गभर्नमेन्टआसो सालारिनि फैसाखौ हरो दा बे जिनिसखौ जोंनि मानसिफ्रा बुजिनो नागिरा नङा माने बिटिआर गभर्नमेन्टआनो होनांगौ माबा नांगौ बिटिआर गभर्नमेन्टआनो होदों साख्रिखौ नङा होमबा दाबो 10टा कलेज जे होलांदों दाख्लै प्रभिन्सियेल बिटिआर गभर्नमेन्टखौनो बासिनानै होदों 10टा कलेज बबेखौ होयो बिटिआर गभर्नमेन्टनि पावार बियो साख्रिखौ बिटिआर गभर्नमेन्टआनो होगोन खिन्थु फैसाया सोर हरगोन आसाम गभर्नमेन्टआ बेथनखौ सोर हरगोन आसाम गभर्नमेन्टआ हरो जायफोर साख्रिया इंक्लुडिं अमरसिं ब्रह्म सारा मिथिगोन जे गावनिबो साख्रिनि सालारिया आसाम गभर्नमेन्टनिफ्रायसो फैयोमोन नङा होमबा इमप्लयिया बिटिसि गभर्नमेन्टनि बा बिटिआर गभर्नमेन्टनि इमप्लयिनि खिन्थु सालारिखौ आसाम गभर्नमेन्टआ मानो होनबा जों दाबो 6 सिड्युल काउन्सिल जानानै जों मोनसे अट'नमास काउन्सिल नङा होमबा जों उदाङै सालायजानाय मोनसे हायुङारि गौथुम खिन्थु जों दिनैसिमबो आसाम सरकारनि सिङावनो दं आसामनि सिङावनो दं नङा होमबा बे जिनिसखौ जोङो बावनानै थांनो नाङा मालाबा जुदि आसाम गभर्नमेन्टआ बुङो जे थिग আছে नोंसोरनो होनानै लादो बेथनखौ होनानै होमबाथ' जों 2-3 मासबो होनो हानाय जेरै जोङो दिमा हासावाव कार्बि आंलंआव नुदों गोबां बोसोर बेथन होनो हायो नङा होमबा सालारि होनो हायो मानो हायो मानो होनबा बिसोर गावसोर मिस्टेक खालामना लानानै आसाम गभर्नमेन्टनि एप्रुभेल लायालासे साख्रि होनानै दाना गावसोरनावथ' बाजेट गैया माजों होनो रिभिनिउबो गैया जोंनाव मा रिभिनिउ जोंनाव 200-300 कोटि थाखा रिभिनिउ फैयो बे 200-300 कोटि थाखाखौ आसाम गभर्नमेन्टआ माखासेखौ लांनानै जोंनो बेखौ डाबल हरफिनो नङा होमबा 200 कोटिनि जायगायाव जोङो 700-800 कोटि थाखा हरो रिभिनिउ नङा होमबा बेफोरखौ जों बुजिनांगोन आरो माखासे जिनिसखौ दिनै बे सावरायनायनि माने टपिक नङा थेवबो आं जास्ट बुंबाय माने हेंथा हान्जानि मोनसे बाथ्रा बुंबाय थायो जे माब्लाबा सरकार बायगोन माब्लाबा बिदिनो सोरखौबा लागोन बिदि बाथ्रा बुंबाय थायो 6 दाननि गेजेराव 2 दाननि गेजेराव बैफोर बाथ्रा बुंनाया नोंथांमोननि जे सरकार खुंबाय थानाय बे माबाफोर हेंथा जादों बर'आ हान्जानि बेथ' मा होनो बिदिखौ सिमां नुनायाथ' गाज्रि नङा होमबा बा बाराव गदा सिबनायाबो गाज्रि नङा बिथांमोना बाराव गदा सिबगासिनो दं आरो मैया माने दंफां सायाव मोफौ हायाव बाहागो होनाया मोफौआ दंफां सायावसो दं खिन्थु माने फवासे रानलायनोसै होननाय बायदि दङ आरो गोबां बोसोर बिथांमोना सरकाराव थानानै दिनै अपोजिसनाव थानो हाया जादों एसेम्ब्लियाव फैया जोंना आगोलनि मानगोनां शिब सारा हाग्रामा महिला रिक्तायाव फैया एसेम्ब्लियाव दिनैहाय बिथाङा सासे अपोजिसन लिडार जानानै कनस्ट्राक्टिभ अपोजिसननि रल लानांगौ जों मोनसे जिनिसखौ बुजिनांगौ जे बिटिआरआ दिनैहाय गभर्नमेन्टआ मोनसे सिस्टेम जाबाय गभर्नमेन्ट सिस्टेम बेवहाय नोङो मोनसे रुलिं पार्टि थागोन मोनसे अपोजिसन पार्टि थागोन गतिके सब समाय जे मोनसे दलानो जे रुलिंआव थाबाय थागोन बे नङा जेब्ला नों रुलिंआव गैया नों अपोजिसनाव थानांगोन अपोजिसनाव थायोबा नोङो गभर्नमेन्टनि मोनफा मोननै भुल जालाङोबा बेखौ नों आसि थुनानै खोन्थाना होनांगोन आरो नोङो रायजोनि जानानै नों जे समस्तिखौ रिप्रेजेन्ट खालामो बे समस्तिनि रायजोनि गांनाय उखैनायखौ नों एसेम्ब्लियाव बुंनांगोन जुदि नों एसेम्ब्लियाव बुङाबा होमबा बे रायजो राजानि सेन्टिमेन्टखौ बोरै मिथिनो गांनाय उखैनायखौ बोरै मिथिनो गतिके बिथांमोना एसेम्ब्लियाव फैनानै बिजनेसखौ बुंनांगोन बाहेरा मिडियायाव ससियेल मिडियायाव बुंलाबाय थाबा बे गभर्नमेन्टनि सिस्टेमाव थाङा बिथांमोना फैनानै एसेम्ब्लियाव बुंनांगोन कनस्ट्राक्टिभ साजेसन होनांगोन डिबेट जानांगोन नङा होमबा जोंखौ मस्ट वेलकाम डिबेट खालामफैयो बिथांमोना एसेम्ब्लियाव जोंनो साजेसन होफैयो गभर्नमेन्टआव एसेम्ब्लियाव फैनानै जे ओरैखौ मावो ओरैखौ मावो आरो मोजां जानायखौ मोजां जादों होननानै बाख्नाय सुपार 50 खालामनाया मोजां जादोंना जायाखै बिथांमोनाव सोंनानै नायलाय नोंथाङा अनसाय बिथांखि खालामनाया मोजां जादोंना जायाखै सोंनानै नाय बिथांमोनाव जोङो गियान सोरां होनाया मोजां जादोंना जायाखै बिथांखौ सोंनानै नाय नङा होमबा माखासे जिनिसखौ दिनैहाय जे थुलुंगाफुरियाव जे जों 10 कोटि अमरसिं ब्रह्म सारनि न'नि मोखाङाव थुलुंगाफुरियाव 17 बोसोर बिपिएफनि आमोलाव थाइसेबो हराखै खालि जे चिफ मिनिस्टार फैनानै 10 कोटि थाखा होलाङो बे जायगानि डेभेलपमेन्टनि थाखाय बिथाङा नुवाखै नामा बेखौ मानो बाख्नायनो रोङाखै मानो बखिनायावल' ओंखारदों नङा होमबा दा हायार सेकेन्डारिनि 11-12आव बर' मिडियामजोंनो फरायनो मोनसिगोन बर' रावजों मोजां जादोंना जायाखै जोंनिनो गभर्नमेन्टनि नङा होमबा बिजेपि UPPL AGPनि गभर्नमेन्ट केबिनेट मिटिङाव बेखौ पास खालामबाय नटिफिकेसनबो होबाय दिनै बयबो बाख्नायदों रायजो राजाया बाख्नायदों बिसोरसो मेगन आलौनानै बाख्नायनो हायाखै हिंसानानै बिसोर बाख्नायनो हायाखै बेबायदिजोंनो बिसोर रायजोनिफ्राय गोजान जालांबाय थागोन दा 11 जन दं लासैनो हयथ' बे
जिर' जालांनो हागौ बाख्नायनो रोङाबा मोजां खामानिखौ मोजां गाज्रिखौ गाज्रि होननो रोङाबा। जोबथारनो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों बावैसो सिगाङाव नोंथाङा प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायदों नोंथांमोननि UPPL राजखान्थि आन्दोलन कनफारेन्स जानो थांगासिनो माबायदि प्रिपारेसना सोलिगासिनो? प्रिपेरेसना बिराद फुल सुइंआव सोलिगासिनो दङ दा मोनसे रिसेपसन कमिटिबो दानानै होनाय जाबाय। रिसेपसन कमिटियावहाय चिफ पेट्रन हिसाबै जोंहा मानगोनां आसामनि केबिनेट मन्थ्रि UG बिथाङानो दङ। जोंहा स्ट्रं सासे चेयारमेनबो दङ बिथां बर'आ इस्लारि आथिखालनि MLA आरो गोदोनि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो सासे सागानगिरि BTR सुथिनि गोख्रों भाबै बिथाङा दैदेनगासिनो दङ। आरो थामथियाव दङ जोंहा माधब छेत्री बिथाङा CM BTR प्रमद बर' सारनि पलिटिकेल सेक्रेटारि बिथाङा माने चिफ कनभेनर हिसाबै दङ। गतिके प्रिपेरेसना फुल सुइंआव दङ नभेम्बरनि जोबनायथिंजाय नङाबा गेजेर बाहागोआव डेटखौ जों थिग खालामथ'वाखै दाबो माने सान्दामारियावनो जों प्रेजेन्सखौ खुंनो लादों। आलासिखौ सोर सोरखौ आलासिया जों सानदों सेन्ट्रेलनि मिनिस्टार थागोन सेन्ट्रेल माने इउनियन मिनिस्टार सासे मा सासे थागोन जोंनि जे NDAनि लिडारफोर थागोन लोगोसे जोंनि स्टेटनि चिफ मिनिस्टारजों लोगोसे गुबुन NDAनि लिडारफोर AGPनि लिडार बा BJPनि सोरबा लिडार बिथांमोनखौ जों लिंहरगोन। गतिके UPPLनि मोनसे बोसोरथामारि बे जे कनफारेन्स जागोन बेयाव जोंनि एलायन्स पार्टनारफोरखौ जों लागोन आरो लोगोसे जोंनि रायजो राजा खमावबाबो जों 2 लाख जोंनि माने डेलिगेट्सफोर बेयाव जमा जागोन माने पार्टिसिपेन्टसफोर जमा जागोन आरो गोबां आयदाखौ लानानै जों सावरायगोन गभर्नेन्सखौ लानानै जोंनि हान्जानि इन्टारनेल मेटारखौ लानानै बे ओनसोलनि समाजखान्थि राजखान्थि रांखान्थि गासिबो बिथिं हारिमु राव थुनलाइ मोनफ्रोमबो बिथिंखौ लानानै बेखौ सावरायनाय जागोन। सावरायनानै फैगौ समाव जों UPPL हान्जाया माबोरै दावखोलांगोन बा जोंनि BTR गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआ माबोरै दावखो बेफोरनि सोमोन्दै गोबां बाथ्रा जों बेयाव सावरायगोन। नंगौ जों गोबां बाथ्राखौ नैबे आथिखालनि BTR सरकार बिनि गोबां बाथ्राखौ जोङो मिथिबाय आरो बिथांमोननि जे फैबाय थानाय समाव जे मावनो लानाय बिथांखिफोरनि सोमोन्दै बिथांनिफ्राय जों गोबां मिथिबाय। रायजो राजानि गेजेराव नैबे बाथ्रा सोंलु जानाय जे मोन 16टा डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टखौ DCनो हरनायनि जे बाथ्रा बे पावार हरनायनि बाथ्रा बेनि सोमोन्दै बिथांनिफ्राय जों रोखायै बाथ्राखौ मिथिबाय आरो बेनि अनगायैबो जों गुबुन गुबुन बाथ्रा जाय रायजो राजानि गेजेराव मोनसे सोंलु गिदिर सोंलु जानानै दं बैफोरनि बाथ्राफोरखौ बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राफोरखौ मिथिना लाबाय आरो रायजो राजाफोरा मिथिहोबाय। नैबे समाव नोंथांनि बेसेन गोसा समखौ बड'लेण्ड होनायनि थाखाय खुलुमबाय रायजो राजाफोरखौ खुलुमबाय।